हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। ओमफ्राय आङो दा नै लामायाव दङ आरोना, नोंथांमोना नुखादों जानांगौ। ओमफ्राय आंनि भइसआबो एसे चेन्ज जानानै दं आरोना, मानो होनब्लाथाय दाख्लै आं गामियाव थांदोंमोन ना, बेवहाय अखा सिजानानै फैदोंमोन आरोना। आङो न'सिम फैफिननायाव अखा लोगो मोनदोंमोन। ओमफ्राय बेवहायनो बिराद फैनानै गगा मोनफैबाय, लोमजाफैबाय। ओमफ्राय एकदमबारे मालायफ्रा गरम मोननानै फेनाव थादोंबा आंहा एकदमबारे खम्बल जोमनानैसो दंमोन आरोना। नै लामायावसो दं आङो, नायनो हागोन। ओमफ्राय आङो नैबे मामानि गारिजों फैदों आरोना। दा आब'मोननाव थांनो नागिरदों आरोना, माने बाबुनि बार्थडे दङनो, लेंहरगासिनो आंखौ। ओमफ्राय दा थांबाय थानोसै आङो, जि हायो एसे शेयार खालामगोन नोंथांमोनजों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थाथ'दो बिदिब्ला, आं थांग्रोसै, बांद्राय गोजान नङा। स' लोगोफोर, आङो आब'मोननाव सफैबाय आरोना नै। नै जोंना बार्थडे जाग्राफ्रा। आयसा, मा मा नाम नोंसिना? नोंना मा नाम? हो, मा गयारि? जुदि गयारि। ए, नोंनालाय? वाव, नाइस नेम। नोंनालाय मा? ब्रह्म, मुलुग ब्रह्म। बेलाय नै जोंना आब' बिदाङा, बार्थडे बयनि बिमा, लोदो लोदो बायदि देखिया मिस बिदांस्रि। ओमफ्राय नै बै खुन्थिया, नै बार्थडे बयनि बिबै। आंहाथ' जेरावबो बार्थडे जाबाय थायो। फिसौफ्रानो मेरलाबा। मेरलानि। जोंना बार्थडे बयानो माबा गाबहां गाबहांसो जाबाय, गिफ्टखौ सेजाबाय नै सिख्लाजों बिनानावजों। अ बार्थडेआव गाबो जाम्बा, आव हामाथ' बिदि गाबनो। ओइ मालाय बार्थडे बयनो गस्ला लाबोदों आबैया। मा नोंखौ खिथारा बोरै नोंनालाय? ओइलाय बिमादै उन्दै ना, हनै गारि ट्राक ना मा बेलाय ट्राक। ओमफ्राय नै बिमानैया लाबोदों, बिमानै नै नायसा लाबोनाय, बियो नायसा लाबोनाय ने। बेलाय बिमानै लाबोनाया नै। दादानो लाबोदों ने, दादानो। ओइ ओइ बार्थडे बय, मा मोनजाखो? मा मोनजाखो? जागासिनो। आबो लोंसै। बैसो गारामा नामा बेलाय? बैसो गारामा होदो, दोनदो, जानाय नायनोसै हां माबायदि जाजायो, हानि औवानि गासिबो। मिस्टिखौ दा लास्टाव जानोसै आं। दा लोंदो डार्लिं, नों लोङाखै? लोङाखै नोङो? ओरै फैदो नालाय। मानो खेंखायखो? नै मैखुन फ्राय एवनो नागिरदों जोंना, दिनै मिरामिससो, बिस्थिबार नालाय, ओंखायनो संसै संग्रायानो। नै नै बिस्रा गाबगु खुगु मैखुनखौ एवनोसै। अदाबाबो मोजांथार मालाय, अदाबाबो न'आवनो बानायनाय। आं। आंनि फेभरेट बियो, बेदर नांलाया बेखौ मोनबाथाय। मा खालामदों? मा खालामदों? सामब्राम गुफुर जिब। नोंना मा नाम? मा नाम नोंना? हा? आदै, खर' नांबाय। मा नाम नोंना? नों नानि ना बाबु? हा, नानि ना बाबु नोंलाय? राजा राजा। हा, खबामसो। ओमफ्राय नों नानि ना बाबु? नानि। राजासो राजा। नानि नङा बियो, राजासो। ओमफ्राय नानि बायदिसो देलायनो मोजां मोनो। ओंखाम जाबाय सेंग्राफोरा। मा मा ओंख्रै खोन्थादो। मिरामिससो दिनै। ओइ, मा मा ओंख्रि खिन्थादोब्रा, लाजिबावबाय। इसु, लाजिनाया। पापड़, दालि, ओंखाम। ओमफ्राय माथो मैथाखौ जायासै नोंसोरो? मैथा जाया, मैखुन जाया, मैखुन जाया। ए, दै लों, दै लों। ओंखाम जानायखौ एथ'बां देखायबाय थाला, बिदिबा जाग्रोनोसै जोङो। नोंनि नामखौ खोन्थालाय, नामखौ खोन्थालाय। गोजोनथा नार्जारि। ओमफ्राय मामिनिखौबो खोन्थादो दे। मिदांसि बसुमतारी। बाबानिखौबो। नाजालि। आइ होनलाय, आइ होनलाय। जों गांसो हानो नागिरदों। बिदि हायाथ' रां फोरोंनो। मा बिदि हानांगौ? नै बिदि। आं हानो। खादा लांनाय लाबोनाय। नै। आंबो हानो। आंबो हानोमोन। र' र', नों दा हागोन दे बे आं। आंबो हानोमोन। आंबो। फैदों, नायसेयाव उन्दुदों, बाजैया दुगैदों। आंबो हानोमोन। गेदेर देरबाय, मोजांखासो। बगामुलानो हाय, बगामुला, हेपि बार्थडे, बार्थडे। गस्लाया 150नि। गावनि हौवाजों फन रायलायगासिनो। गाज्रि ओइ। ए, लेवार बायो, लेवार बायो। दिबांसा, हाय होन। हाय दोस्त। नोंखौ नुबाय। नों माला थांगोन? थांनो ओंखारजोब्बाय नै बयबो। मानि हेपि? बाय बाय, बाय बाय। सोरा गाखोदो, आंजों थांनो ओंखारबाय नै। गाखोनो लुबैदों? थुदो, गाखोदो। ओइ, साबिया दं इखै माबायाव, सेनाव माबायाव बेगाव। बेयाव फैग्राफ्रा जोंनावबो दसे हाबबाय, दा थांफिनसिगोन। बाय बाय आसि, बाय बाय, बाय बाय नायसो। सासेया गाखो थाङानोहाय, जोंहा सेन्देलाबो। बाय बाय, बाय बाय, बाय बाय, बाय बाय, बाय बाय, बाय बाय।